हालामनि रादाबाव बरायबाय। धोरोमखौ राजखान्थि दाखालाम। बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। दिनै उदालगुरियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बयखौबो धोरोमनि राजखान्थि खालामनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। बिथाङा गोख्रोङै बिबुंथि होदों दि रावबो धोरोमजों गेलेनो नाङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुङो दि बिथाङा गासैबो धोरोमखौ मान होयो आरो बेनिखायनो थानसालि, मस्जिद आरो गिर्जाफोराव बिथाङा थाङो। যিমান লেভেললৈকে আমি পাৰোঁ সহায় কৰিব লাগিব। সহায় কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি বিপিএফ দলে সহায় কৰি যাব। যেনেকুৱা কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলৰ জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমি BTCয়ে কেতিয়াও BTC গভৰ্ণমেণ্ট হিচাপে কেতিয়াও মানা কৰা নাই বা অবজেকশ্যন দিয়া নাই। আমি সহায়হে কৰিছোঁ। দল হিচাপেও আমি মানা কৰা নাই বা অবজেকশ্যন দিয়া নাই। সরকার হিসাবেও আমি মানা করা নাই বা অবজেকশন দিয়া নাই। দল হিসাবেও মানা বা অবজেকশন আমি করা নাই। এটা জাতীয় সমস্যা। গোর্খাসকলৰ একটা সমস্যা আছে। ইহঁতৰ গ্ৰেজিয়াৰ না কি কয় সেইটো লেভেলটো উঠাব লাগে না কিবা একটা উঠাব লাগে। সেইবিলাক মানে জাতীয় সমস্যা। ষ্টেট গভৰ্ণমেণ্টে যদি সেইটো কেবিনেট ডিচিছন লৈ পেলাই গভৰ্ণৰে যদি গেজেট ওলাই দিছে, আমাৰ বিটিছে একো আপত্তি থাকিব নালাগে। বিটিচি হিচাপে আমাৰ একো আপত্তি থাকিব নালাগে। আমি চাওঁ চৰকাৰ আহক, গোৰ্খাসকলক আমি কৈছোঁ চৰকাৰ আহক, আমাৰ মাজত আলোচনা ঠিক তেনেকুৱা মাইনৰিটি বা বেংগলী সমাজত ভোটাৰৰ বহুত সমস্যা থাকে। সেইবিলাক আমি চৰকাৰীভাৱে আইনগতভাৱে যিমান সহায় কৰিব পাৰি, আমি যিমানলৈকে আছে আমাৰ ক্ষমতা সেই লেভেললৈকে আমি সহায় কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি ৰেডি আছোঁ। সেইবিলাক জাতীয় সমস্যা। ইয়াৰ বাদে আমাৰ সেইবিলাক ডেভেলপমেণ্টৰ ক্ষেত্ৰতো আমি কৈছোঁ চেলৰ দ্বাৰা দি আমি কাম কৰিম। তো এইবিলাক হৈ গ'ল। তো সেইটো আমি উদ্দেশ্যটো জানাটো ভাল। চেলবোৰৰ উদ্দেশ্যবিলাক এনেকুৱা। চেলটো दान नैल'सै बे जुजिनाया सोर सोरनि गेजेराव जागोन? दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफनि दैदेननायाव बुथ कमिटिफोरनि मिटिं जादों। बुथ लेभेल कमिटिनि मिटिं जादों। 5टा समस्तिनि बुथ कमिटिनि मानसिफोर फैदों। 300 सामथिं बुथ सेन्टार दङ। दा जों जेखौ नुदों दा बिपिएफ दल हिसाबै এইবার दासिमाव माने बिपिएफआनो 1 नाम्बाराव दङ। कंग्रेस आरो बिजेपिनिफ्राय जौसिनाव भट मोनगासिनो दं जों दिनैनि दिनाव दरं उदालगुरि लकसभायाव। आरो जों देरहानाया खाथार। जोंनि बिटिसि ओनसोलाव 11 लाख भटार दङ। 11 लाखआव बिपिएफआनो 5 लाखसो मोनखागोन। जों बाहेरानिफ्राय 1 लाखसो आरो मोनदेरबावबानो जों उइनार जागोन। स्पष्ट खोथा बेनो। मन्दिर मस्जिदाव थांनाया खेला खालामनाया बिदि धर्मखौ लानानै बेबायदि पलिटिक्स खालामना आङो बयबो धर्मखौ सनमान होयो, समानै सनमान होयो। बे हिसाबै आङो मन्दिर मस्जिद जेराव थाङो बयबो धर्मखौ आङो समानै सनमान होदों। जोंनि जुजिनायाथ' दरं उदालगुरि लकसभायाव बिजेपि, कंग्रेस आरो बिपिएफ तिनिखनिया फाइटिं जागोन। तिनिखनिया फाइटिं आरो दिनैनि दिनाव पजिसना बिपिएफआनो 1 नाम्बार। बिपिएफआ देरहागासिनो दं। देरहायोब्ला माने माबे बिथिं माने एमपि जोंना केबिनेट मन्थ्रि सासे लाहैगोनब्रा। 2 एमपि जागोन नालाय। केबिनेट मन्थ्रि मोनोब्ला जों मोजां डिपार्टमेन्ट लागोन। बिटिसिनि थाखाय बांसिन जों खामानि मावगोन। बास बेनो। नोंथांमोना मोनसे आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोनदांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना
दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो, जेरै एयार कन्डिशनिं, आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा, जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।